जिउआव खेबनै हाबा जायाब्ला मोननांगोन जोबथेसालियाव जिउ जोबजासिम साजा। बे खौरांखौ मिन्थिनानै बुहुमनाङैनो गोबां सुबुंफोरा सोमोनांदों। बबाव सोलियो बे नेमखान्थिया? जानांगौ नोंथाङाबो सोमोनांदों। जाउनाव जोंनि समाजाव खेबनै हाबा जायोब्ला बयजोंबो सोंखारि जायो एबा मुं सुजायो। नाथाय बेयाव उल्थासो नुनो मोन्दों। बबेयाव बेबायदि नेमखान्थि सोलियो आरो मानो? नोंथाङा मिथिनो लुगैदों ना? मिथिनो मोननाय जादों दि मोनसे हादराव बेबायदि नेम बानायदों। जाय सुबुङा जिउआव खेबनै हाबा जाया अब्ला बे सुबुंनि हेंथायै गोख्रों राहा लानाय जायो। आयेन बायदियै बेयाव मोनसे नेमखाना होखानाय जादों। आफ्रिका गेदेर हादरनि मोनसे हादर एरिट्रिया हादोराव बयबो थागिबिफोरानो गावनि जिउआव खेबनै हाबा जानो गोनांथि दं। सुखुआनो जा दुखुआनो जा मोननैनि गेजेरजोंब्लाबो हाबाखौ खेबनै खालामथारनांगौखि खालामथारनांगौ। बेल' नङा, जुदि सासे हौवानाव सानै हिनजाव थायाब्ला सरकारा बेनि थाखाय गोख्रों राहाबो लानाय जायो। नोंथाङा सानदोंना बे हादराव मानि थाखाय बेबायदि थांखि लादों? बेबायदि सोमोनांथाव थांखि लानायनि आन्दोआव मोनसे जाहोन दं। जाहोनानो जादों बे हादराव आइजोफोरनि अनजिमाया गोबां। बे हादराव हौवानिख्रुइ हिनजावफोरनि अनजिमाया बांसिन। रावबो आइजोआबो बे नेमनि हेंथा गसंनो हाया। हेंथा गसङोब्लानो आयेननि राहा लानाय जायो। आरो सोरबा हाबा जानायखौ बादा एबा हेंथा होयोब्ला जोबथेसालिनि साजाबो मोननांगौ जायो। जिउआव खेबनै हाबा जायाब्ला मोननांगोन जोबथेसालियाव जिउ जोबजासिम साजा। बे खौरांखौ मिन्थिनानै बुहुमनाङैनो गोबां सुबुंफोरा सोमोनांदों। बबाव सोलियो बे नेमखान्थिया? जानांगौ नोंथाङाबो सोमोनांदों। जाउनाव जोंनि समाजाव खेबनै हाबा जायोब्ला बयजोंबो सोंखारि जायो एबा मुं सुजायो। नाथाय बेयाव उल्थासो नुनो मोन्दों। बबेयाव बेबायदि नेमखान्थि सोलियो आरो मानो? नोंथाङा मिथिनो लुगैदों ना? मिथिनो मोननाय जादों दि मोनसे हादराव बेबायदि नेम बानायदों। जाय सुबुङा जिउआव खेबनै हाबा जाया अब्ला बे सुबुंनि हेंथायै गोख्रों राहा लानाय जायो। आयेन बायदियै बेयाव मोनसे नेमखाना होखानाय जादों। आफ्रिका गेदेर हादरनि मोनसे हादर एरिट्रिया हादोराव बयबो थागिबिफोरानो गावनि जिउआव खेबनै हाबा जानो गोनांथि दं। सुखुआनो जा दुखुआनो जा मोननैनि गेजेरजोंब्लाबो हाबाखौ खेबनै खालामथारनांगौखि खालामथारनांगौ। बेल' नङा, जुदि सासे हौवानाव सानै हिनजाव थायाब्ला सरकारा बेनि थाखाय गोख्रों राहाबो लानाय जायो। नोंथाङा सानदोंना बे हादराव मानि थाखाय बेबायदि थांखि लादों? बेबायदि सोमोनांथाव थांखि लानायनि आन्दोआव मोनसे जाहोन दं। जाहोनानो जादों बे हादराव आइजोफोरनि अनजिमाया गोबां। बे हादराव हौवानिख्रुइ हिनजावफोरनि अनजिमाया बांसिन। रावबो आइजोआबो बे नेमनि हेंथा गसंनो हाया। हेंथा गसङोब्लानो आयेननि राहा लानाय जायो। आरो सोरबा हाबा जानायखौ बादा एबा हेंथा होयोब्ला जोबथेसालिनि साजाबो मोननांगौ जायो। बाइक अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। क'क्राझार जिडी र'ड एक्सिस बेंक साखाथियाव थानाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांमोननि थाखाय लाबोदों धामाका स्पेशेल अफार। खम बेसेनावनो नोंथांमोना बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक फाइनान्स खालामना नोंथांनि सिमांखौ जाफुंहोनो हागोन। 13,800 रांनिफ्राय जागायना 19,500 रांजों नोंथाङा बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक जेरै प्लाटिना, पालसार बायदि गुबुन गुबुन मडेलनि बाइक लानो हागोन। बाइकजों लोगोसे बेसेन होनाङालासे मोनफागोन गंसे हेलमेट। बाइगिरि बिथांमोना गोरलै राहाजों बाजाजनि फाइनान्स लिमिटेड नङाबा एक्सिस बेंक लिमिटेडआव फाइनान्स खालामनो हागोन। गोबांथार फोरमानलाइफोर गथायनो गोनांथि गैया। खालि फट' गांसे, पेन कार्ड, आधार कार्ड, भटार आइडि आरो सोलिबाय थानाय मोब्लिबनि बिल होयोब्लानो बे सुबिदाखौ लानो हागोन। गोबां मिथिनो थाखाय 8473883986 03661270550 9957644326 आव फन खालाम।